खुलुमबाय आंनि मुङा मुस्रिमा देबजानी बर' आं टंला रतनपुर बर' मिडियामाव एमइ आव 95 निफ्राय खाथिनानै दङ दिनैसिम बे स्कुला सरकारि जायाखै आरो बेयावहाय 95 निफ्राय बेसेबां गोबाव जों आरो सहायबावनो जोङो दा माने अबस्था गैयै जालांदों जों आरो निजायनि जायै लोङै बेसेबां खाथिबावनो गथ' गथाय गारनानै न'खर गारनानै न'खरनि खामानिखौबो गारनो हाया स्कुलावबो थांनो गोनां जायो सम होनानै बेबायदिनो जोङो देहा दिनै बैसोआबो नेबाय थाया दिनै सान हर बेबायदिनो बैसोआ थांबाय थादों दिनै सरकारखौ लागोन होननानै भाबिबाय थादोंमोन बिटिसि सरकारखौ लागोन होननानै जोङो बिथां हाग्रामा महिलारिखौ जोङो भाबिदोंमोन जे जोंनि बिथांनि राजत्वनि समावनो बिथांनि रायजो सालायनायनि समावनो जोंनि फरायसालिया जागोन होननानै जों सानदोंमोन नाथाय जोङो फंसेबो फरायसालिनि इडुकेसननि बेलायाव जेबो बुंनाय खोनानो मोनासै बिथांखौनो नेबाय थादोंमोन बेखायनो जों दिनै सोलायनाय नागिरनानै जाहाथे प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव जोंनि बे UPPL आव जिहेतु थांखि लादों फरायसालिनि सोमोन्दै बिथाङानो जोंनि बे फरायसालिनि जोंनि गांनाय उखैनाय जोंनि दुखु दाहा गासैखौबो सहायनो हागोन होननानै आं बिथांखौनो मदद होयो गासै रायजो राजायाबो जाहाथे स्कुलखौ जानांगौ बर' मिडियामखौ जानांगौ जों दिनै थालांबाय थादों LP ME जेबोआनो जायाखै गथ' गथाया सारखार जालांदों आदां गादां जालांनो हमदों जों फोरोंगिरिफ्राबो आदां गादां जालांनो हमदों जों मा खालामगोन मा राहा मोनगोन मा खालामगोन जोंहा बयगबो गैला बेलेग खामानि मावना जानोबो खेथि मावबाबो खेथि मावनोबो हालिया जालांबाय थादों जोंहा बैसोआ रालांबाय थादों देहाफोरा मोजां नंलिया थैअर मोजां नंलिया जों दा नै रिटायार जानो सम सफैबाय थादों बे साननैसोनि जुदि प्रमद बर' सार बिथाङा जुदि जोंनि गांनाय उखैनायखौ माबाफोर होनो हायोब्ला जों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थागोन आरो बिथाङा जाहाथे जोंनि गांनाय उखैनायनि थाखाय माबाफोर मोनसे फरायसालिखौ लागोन होननानै जोंहा मिजिंथिनाय थाबाय जों जादों खालिंदुवार समस्तिनि जोंनि फरायसालिया बनजार दैमारिया सानसे समाव जोंनि फरायसालिनिबो प्रेसिडेन्टमोन नाथाय प्रेसिडेन्टब्लाबो जेबो फरायसालिनि सोमोन्दै जेबो बुङासै बेखायनो जोंहा बिथांनि सायाव बहुद दुखु दङ आरो बिथांखौ बुंगोन होननानै बिथाङा रिक्स लागोन होननानै जोङो सानदोंमोन नाथाय जों सिगां रायजो राजाया सिगांनि दिनावनो बिदि खाङि रायजो राजानिफ्राय फैसा बाङाय मांला होयोमोन दिनै सारमोना बेसेबां दिनै 17 बोसोर सलायबाय थानायनि बेलायावबो जोंहाय जेबो मोनसे होनायनि जेबो थांखि लायासै बिनि थाखायनो जोंहा गोरबोआव बिराद दुखु दङ बै दुखुनि थाखायनो जोंहा माने सहायगनो हालिया दा मा जायो रायजो राजाफ्राबो आपत्ति खालामथों फरायसालिफोरखौ लानांगौ नहलेबा बे बर' मिडियामफ्रा जोबलांनो हमदोंसै आरो जेबो जानाय नङा बेखायनो प्रमद बर' सारा जिथुनिखि थांखि लादों बा जिथुनिखि BTR एकर्डआव जिथु शिक्षानि भितर माबा लादों बे जाहाथे जाफुंथों गासै रायजो राजानि गोदो जोंनि बैसोनिबो बहुत गोदो सार दङ बायद' दङ बिथांमोननि जिउआबो जाहाथे गथ' गथायखौ लानानै मोजाङै रायजो खुंनो हालांथों 10 बोसोरसे मोनो आरो बेखौनो माबा होथों आरो बे जिथुनिखि टिउटरनि माबा खालामदों बे टिउटरावलाय 10,000आवलाय मा खालामगोन एसे बोसोर थारुवा जाना थाबाय दिनै बे टिउटरनि दरमाहादो 10,000 12,000 मा जागोन इमान माने शिक्षानि बेलायाव इडुकेसननि बेलायाव अखमनि शिक्षा मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बेसे राजनिति खालामबाय थादों केबल फोरोंगिरियाल'सो दायनिगिरि नामा गुबुन साकरियालफोरा बेसेबां जौ लोङि गोदो थायो फुंनिफ्रायनो जों मोनाबिलिसिम नुयो जुमाय लोङि थायो नाथाय फोरोंगिरिनि सायाव बेसेबां माबा खालामदों बेखौबो मा खालामदों जोंनि बिटिसिनि सार हाग्रामा महिलारि बिथाङाथ' बाहाय माबा खालामनो हागौ दिनै 50% 45% नागिरनायावनो जोंनि मानसिया टेटबो होनो हालिया आरिनिफ्राय DLEDबो खालामनो हालिया बेबायदि अबस्थायाव खालामना होदो दिनै जों नुनो मोनदों मैया दाखालि मा तारिख मोनथाय बै खालि माबा टेटनि रिजाल्ट होदो बेवहाय जोंनि बर' मानसियानो गैया जों बहुत दुखु मोनदों आरो बहुत दुखु सोरनि सिगाङाव फोरमायबावगोन जोंहा उपाय गैलिया बेखायनो बेबायदि राजनिति खालामबाय थानाङा जोंहा प्रमद बर' सारखौनो जोङो आसा खालामदों बिथाङानो जोंनि जिउखौ जि खालामोसै बिथांनि सायावनो जोंहा भरखा आंनि बुंनाया एसेनोसै धन्यबाद खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि सनाराम बर' आं रतनपुर गोजौ फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि दा जोंनि स्कुला जाबाय 1993 आव रिकगनाइज
लोगोसे बर' मिडियामखौ इन्ट्रडिउस खालामदोंमोन 1999 इन्ट्रडिउस खालामदोंमोन नाथाय बे सप्तायाव जोङो माबा स्कुला थाबनो जाना थांबाय फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जालांबाय एसामिस मिडियामा प्रभिन्सियेलाइज जालांबाय बर' मिडियामखौ नु रिजनाव गालांबाय दा बिनि जाहोनाव जोंहा बहुत न'आव खुब दङ जे आं सानसेखालि गाबै बुंदोंमोन जे आइसखौबो बुंदोंमोन जे मोननैखौलाय मिडियाम बर' मिडियाम आरो एसामिस मिडियाम जे मोनसे मिडियामा सरकारि जालांबाय आरो मोनसे मिडियामा माने बिदि थालांखो बे मानि जाहोनाव मा गोरोन्थि दङ जायनि जाहोनाव जोंनि रिजाल्टआ खुनु दिना बेक जायाखैमोन मोजांसो मा केटेगरियाव जोंखौ बेबायदि गालांखो होननानै आं बिथां नबिन बर' सारखौ बिथांखौ बुंबाय दा बे समाव जालांबाय बिनि उनाव नै गेजेराव फैलायबाय बिटिसि सरकारा जोंखौ एसेबो नाहरासै बे एलायन्स थानाय समावबो जुदि नैबे बिपिएफ हाग्रामा महिलारि सारा जुदि बिथाङा जुदि एलायन्स सरकाराव थानायाव जुदि बुङोमोनब्ला जे बर' मिडियामफोरखौ आंनि माबा स्कुलाव माबा 6 एलेकायाव बा बिटिसिआव थानाय स्कुलफोरखौ सब प्रभिन्सियेलाइज खालामनांगोन बेबायदि जुदि बुंनायब्ला हयथ' बिसोरो लानांगौबो जानो हागौमोन आं जायनि जाहोनाव बिथांमोना मा फंसेबो फंसेबो बुङासै फरायसालिनि नामाव थांबा सब खारखोमानाय माबानाय बेफोर जाया नोंसोरना माबा हायानो गैया माबानो गैया नन सानो गैया नोंसोरनि माबा केटेगरिया मोजां नङा होननानै एकदम गोजाननिफ्रायनो एभयड खालामना हरखायो दा बेबायदि सरकारखौ माबोरै फोथायनो जों माने अति दुखु नांदों बेबायदि सरकारखौ जाहाथे जोंनो जेब्लाबो नांखाया जों दा दिनै माबायाव टिचार डेआव फैनानैबो जों बेबायदि गोजोननाय मोनाखै मानो होनबा जों टिचार डे हिसाबै जों टिचार नंगौना नङा जोंहा मोनसे कन्टेक्ट जिहेथु जों माबा जेबोखौनो मोनाखै दुनियानि मानसिफ्रा माबा थाखा फैसा एकेलगे जनाय मानसिफ्रानो हाइ फाइ जालांबाय मा जालांबाय जों हदायनो सिङाव जाबाय था जों फंसेबो खौरां थारमाने आगबारिनो हाया जिहेथु जों माबा फेमिलि बार्डेनाव मोनबाय फेमिलि बार्डेनाव मोननायखाय जों दा एकदम जेबो डेभेलपमेन्टनि खामानिबो मावनो हालिया जेबो मावनो हालिया आरो गथ' गथायखौ मोजां माबा क्वालिटि थाबाबो जों बेखौ फरायनो हाया जिहेतु आंनि माबा फिसालायाबो साइन्सआव मोजां पास खालामदोंमोन पास खालामबाबो दा बेबो बुंदोंमोन आं माबा गुवाहाटियाव फरायगोन माबा दिल्लीयाव फरायगोन बेबायदि खालामनायावनो मा खालामखो आं फरायनो हायासै बे बिटिआरनि गेजेरजों मा आसा खालामदों दा बिटिआरनि गेजेराव आं दिनै प्रमद बर' सारखौ कंग्रेसुलेसन खालामदों आं सिगांनिफ्राय बिथांनि माबाखौ आदब खायदाखौ नायबाय थादों बिथांखौ आं जथेस्थ' माबा बेबायदि माबा लानायखाय आं गाहाम मोनदों आं बे सानसे समाव आं बिथांखौ बुंदोंमोन गुवाहाटियाव जिथुनाखि डिरेक्टर अफिसाव सेकेन्ड फेजआव जिथुनाखि स्कुलाव ओंखारदोंमोन होमबानो आं माबा नैबे प्रमद बर' सारखौ बुंदोंमोन आं जुदि बड'लेण्ड जुदि थानायब्ला आं थैनोबो आं बेयाव फाइन नाङामोन आरो आं दिनै माबा सेपारेट डिरेक्टर जुदि थानायब्ला आं दिनै आं बेबायदि माबायाव जायगायाव फैनो दरकार गैयामोन जिहेतु मोनसे माबा एखेलगे थानाय स्कुलानो जे माबा एसामिस मिडियामखौ लांबाय आंखौ मानो बिदि गालांखो बेबायदि होननानै आं माबा डिरेक्टर अफिसाव गाबि आं बेबायदि बुंदोंमोन आं लोगोसे बुंदोंमोन आं दिनै जुदि मिडिया आंनि खाथियाव जुदि फैनायब्ला आं माबा रोखायैनो बुंगौमोन होनना बुंदोंमोन लोगोसे माबा उइटनेस दङ कमलाकान्त मुसाहारि दंमोन आरो निल दंमोन बिथांमोनाबो दे जाबाय होननानै बिथांमोना बे समाव बुंदोंमोन दा मा आसा खालामदों फैबाय थानाय समाव दा फैबाय थानाय समावथ' बैसोआबोथ' गैखालिया दा मा खालामगोन मा खालामा दा आरो साननैसोआव जुदि माबा टिउटर जुदि होयोब्ला दाथ' उपायथ' गैलाना आरो जिहेतु लाइफखौ सेक्रिफाइस खालामबाय जि खालामबाय आं दा माने जिबनखौनो बे माबा समाज सेवा हिसाबै आं दान होबाय होननानै आं आखा खालामबाय